जिउ गोमानायखौथ' बुंनो हाथ'ला जेनेबा मोनाखै आरोखि मानसिखौ माने बिनि लोगोफोर जों थांदोंमोन जाहैदों बेलासे 5:30 to 6नि गेजेराव माने खबर मोनदों आरोखि ओमफ्राय बिनि उनावथ' जों बुंनो हाला एक्जेक्टलि मा जादों माने गथ'फ्राबो दायो बेयावनो दङ बिसोर साबा लोगोफोर बेजों 6 जन जागोन गोदोनि गेजेराव सासे गोमानानै दं दा औ जों बेखौ दैसानि सेराव नायनाय जायाखै नामा बेखौथ' औ जों जेब्ला खबर मोनो जों थांबाय होमबाथ' अलरेडि पुलिसाबो दंखायोमोन बेयावनो बिथांमोनाबो नायबाय नायनानै खोमसि जाबायना खोमसि जानायखाय बिथांमोना नागिरनो हानाय नंला होननानै फैफिनबाय आरोखि ओमफ्राय दा बेयाव जोङो रिपर्ट होनो फैदों आरो पुलिस स्टेसनाव हा बाखिखिनि जे फैफिननाय स्टुडेन्टफोर बिसोरखौ मा खालामनाय जादों औ बेखौथ' दा इनस्टिटिउटनिफ्राय मा खालामनाय जायो बेखौथ' जों मिथिया खिन्थु जेनेबा पुलिसफ्रा दायो मा एक्सन लायो बा माबोरै इनभेस्टिगेसन खालामो बिथांमोना औ आबसर दंफैयो दिपज्योति बसुमतारी गुवाहाटी मालिगाव डिप्ल'मा फरायगासिनोमोन CIT आव फरायगासिनो डिप्ल'मा 5th सेमिस्टार फाइनाल इयार फुड इन्जिनियारिं डिपार्टमेन्टनि ओमफ्राय दा बिदिनो बेबायदिनो जाथाया जाफ्लेबाय थायो इउनिभार्सिटि आरो बेफोरनि सायाव माबाफोर जोंथ' माने जेनेबा इन्सट्राक्सन बा नटिफिकेसन जों होनो हायो जों अर्डारल'सो होनो हायो जे दाथां होननानै खिन्थु सानाव थांनायखौथ' एक्जेक्टलि जों बुंनो हाया खारन सोरबाया जेनेबा बाहेरायाव ओंखारलांखायो गासिबो टाउनाव थांनो होननानैबो ओंखारलाङो दा बे आरोखि ओरैनो रिसेन्टलि बे सेन्ट एन्सआव घटना जालांदोंमोन बेबायदिनो सेन्ट एन्सनि स्टुडेन्ट बिनि उनावबो जोङो रिसेन्ट हेदिनानि उनावनो जोङो माने स्ट्रिक्ट मोनसे अर्डार हरदों आरो गथ'फोरनो जे दाथां होननानै बे थांनाया बेन होननानै इमेल खालामनानै हरदों आरोखि थ' बिनिफ्रायथ' आरो मा खालामनो हानो जोङो जेनेबा सेंग्रा गथ'फोर साबा स्टुडेन्टफ्रा आरो लोगोआव दंमोन दा बिथांमोनाव नोंथांमोना सोंनाय फिननाय खालामदों जों बिदि सोंदायनो मोनाखै मानोना दायो बिथांमोना बिसोर पुलिस माबायावनो दङ पुलिसानो बिथांनिफ्राय रिपर्ट लागासिनो बिसोरनिफ्राय एक्जेक्ट रिपर्टखौ दायो जों मिन्थिया आरोखि दा एक्जेक्ट रिपर्टआ नैबे पुलिसफोरासो बुंनो हागोन आरो बेखौ दहाय नागिरदों होनना बुंदों आरोखि दहाय नागिरदों जों माने जों सहैनायनि सिगां अलरेडि दंहैखायोमोन पुलिसफ्रा जों इनफरमेसन मोननांगौ माने পোৱা নাই আৰু কেনেকৈ হৈছিল ঘটনাটো অলপ কোৱা নেকি কি কি নাম নাই এনেই আমি একজেক্ট কি হৈছে ঘটনাটো আমিও ভালকৈ ক'ব নোৱাৰোঁ এতিয়া এনে আমি আবেলি 6টামান বজাত খবৰ পাইছোঁ আৰু এই লোকেল মানুহবিলাকক আমাক ফোন কৰিছে কৈছে আপোনালোকৰ এটা ল'ৰা মানে ইয়াতে গা ধুব আহি পেলাই মানে আমি পোৱা নাই বিচাৰি তো আমি ল'ৰাটোৰ নামটো আমি এতিয়া দীপজ্যোতি বসুমতাৰী বুলি গম পালোঁ ডিপ্ল'মা ফাইনেল ইয়েৰ কোনটো জেগাত হয় মানুহটো মালিগাঁও গুৱাহাটী আজি কেইটামানত গৈছিলে নে তাৰ লগৰবিলাকতো এনে কোৱা মতে দুপৰীয়া গৈছে আৰু কয়জন গৈছিলে নে 5জন হয় এতিয়া গৌৰাং নদীত তাই মানে ডুবি গৈছে পানীত এনেই ডুবি যোৱা বুলি কৈছে হয় এতিয়া কাৰণে গা ধুব সোমাইছিলে গা ধুব সোমাই পেলাই তাহাঁতি মানে বিচাৰি পোৱা নাই আৰু এতিয়া আৰু বেলেগটো থানাত আছে নেকি আমি এতিয়া ইয়াতে সেই থানাত মানে এইটো ৰিপৰ্ট কৰিব আহিছোঁ আমি হয় मिसिंग रिपोर्ट वही पुलिस को बोल दिया रिटर्न दे दिया मैंने कैसे हुआ मेरे को मालूम नहीं है मैं तो स्पॉट में नहीं था जो आइडनेस मिला है वो आइडनेस पुलिस को रिपोर्ट दे रहा है जो स्टूडेंट था अभी पुलिस क्या कह रहे हैं पुलिस इन्वेस्टिगेट करेगा लड़का का नाम क्या है लड़का का नाम आई थिंक दीपज्योति बासुमतारी गुवाहाटी क्या गुवाहाटी का ठीक है ओके थैंक सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय
पुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कौसगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव